बदलेण्डखौथ' नंगौ दाबिनानै लाबोनानै होफैनो हायोब्ला जोंहा बेयाव बुंनांगौ गैया। नाथाय बाथ्राया जाबाय मा दिनै गोदानै मोनसे फरायसा आफाद जोनोम जादों जायखौ जोङो बनसु होननानै मिथिदों। बै बनसुनि दैदेननायाव बडलेण्डखौ जे बिथांमोना दाबि खालामनानै लाबोगोन होननानै बुंदों। दा बुंनांगौ बाथ्राया जाबाय मा थांनाय 10 बोसोर 15 बोसोराव बिटिसिआव बिपिएफनि राजखान्थि हान्जाया सरकार सालायदोंमोन आरो बे 10-15 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा थामथि खेबनि थाखाय आलादा न'खर बडलेण्डखौ नांथारगौ होननानै सोमावसारनाया जादोंमोन आरो बे जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थामथि खेबनि जि बडलेण्डनि थाखाय सोमावसारनाय बे सोमावसारनायाव बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय सम्पुर्ण भाबै जोंखौ मदद खालामाखै बरन्स बिथांमोना जोंखौ बादासो होदों। रायजो राजाफोरा जेब्ला सोमावसारनायाव बाहागो लानो फैयो अब्ला बिथांमोना लामा ससेयाव होबथादोंसोमोन। दा बुंनांगौ बाथ्राया जाबाय जाय मानसिफोरा थांनाय 10 बोसोर 15 बोसोराव आलादा रायजो बडलेण्डखौ सोमावसारनायखौ होबथाबाय बै मानसिफोरा दिनै बडलेण्ड सोदोबखौ लानानैनो राजनिति खालामनो नागिरदों आरो एखेबारे बुंथारनांगौ बाथ्राया जाबाय जाय मानसिफोरा राजखान्थि हान्जा बिपिएफजों आगदा आगसि थाफायो बै मानसिफोरासो दिनै बनसुनि दैदेनगिरि जानानै फैदों। दा बेखायनो बिथांमोना आलादा रायजो बडलेण्डखौ नामके अस्थि सोमावसारनो हागौ नाथाय बिथांमोननि बिबेगा बिथांमोननि सिन्ताया सम्पुर्ण बडलेण्डनि थाखाय नङा माने बिथांमोना राजखान्थि लाभालाभनि थाखायल' सोमावसारनो नागिरदों। दा बेखायनो जोङो बुंगोन जे कुनु पयदे बियो बडलेण्ड सोमावसारनायनि थाखाय गोरबोजों नङा बे राजथाखि मुलाम्फानि थाखायसो बिथांमोना सोमावसारनो नागिरदों आरो बयनिख्रुइबो दुखुनांथावसिन बाथ्राया जाबाय थांनाय 10 बोसोर 15 बोसोराव बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जोनोम सानानो होन बा थैनाय सानानो होन बे जोनोम सान बा थैनाय सानखौ बिपिएफजों जाय मानसिफोरा दंफायोमोन बै मानसिफोरा मालाबाबो समर्थन होबोआसै। थैनाय सानबो फालियाखै जोनोम सानबो फालियाखै बरन्स दुलाराय बर' फरायसा आफादा 31 मार्चखौ स्टुडेन्ट डे हिसाबै घोषणा खालामनांगौ अबजार्भ खालामनांगौ होननानै जोङो मोनसे डिमान्ड होबोदोंमोन नाथाय कुनु पयदे बिपिएफ सरकारा थांनाय 10 बोसोर 15 बोसोराव बेखौ कुनु पयदे मानिबोआसै। दिनै जेब्ला गादिनिफ्राय दोरोदबाय जेब्ला सरकाराव गैलिया दिनैसो बिथांमोना फरायसा सानखौबो फालियो थैनाय सानखौबो फालिनायाव जोंहा बुंनांगौ गैया नाथाय थांनाय 10 बोसोर 15 बोसोराव पावाराव थासेयावबो मानो स्टुडेन्ट डेखौ अबजार्भ खालामनो हायासै। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो नैबे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायनो नागिरदों जे बनसुआ मालाबाबो आलादा रायजो बडलेण्डखौ लाबोनानै होफैनो हाया आरो बिथांमोना जातिखौ खौसेथि खालामनायबो बिथांमोननो मोन्थोर गैया।